खुलुमबाय आं जुनास बसुमतारी बडलेण्ड टक्स नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। आं दिनै दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं आमजुलि गामियाव। बे 2 नं आमजुलि गामियाव जों सासे आबादारि जाय बिथाङा लबर आबाद खालामनानै माखासे रां आरजिनानै न'खरखौ सोलिनो हादों। लोगोसे बिथांहा अमानि फार्मबो दङ। जों बिथां रनकान्त बसुमतारी बिथांजों रायलायनो नाजानि आरो जों माबायदि खालामनानै बिथाङा बेबायदि गोजौआव मोनफैखो जों बिथांजों रायलायनो नाजानि आरो सोंनो नाजानि। खुलुमबाय, आंनि मुङा जाबाय रनकान्त बसुमतारी। आंनि जायगा जाबाय 2 नं आमजुलि। आं दायो माने बेबायदि रबट खेथि खालामनाया गोबाव बोसोर जाबाय आरो बिदि आथा हानाया बोसोरथाम जाबाय। आं दायो रबटखौ हानानै बिदिनो सिट बानायना फाननाय जायो आरो बानायनानै आं बिदि न'खर सोलिनो थाखाय माने एसेब्लाबो फैसाखौ आं मोननाय जायो आरो लोगोसे आंहा अमा फार्म दङ। अमा फार्मा जाबाय आं बोसोरब्रै बोसोरबा जाबाय। गुबुन बोसोरावथ' आं खोब मोजाङैनो जायोमोन आंहा बेपारा, खिन्थु देग्लाय सनाव एसे बेपारफोरा खोब मोजां जायाखै। अब्लाबो सोलिगासिनो दं आरो उनावबो बिदिनो मोजाङैनो सोलिलांगोन होननानै आखा खालामना थाबाय। नोंथांनि बे अमा फार्माव खैथा अमा दङ दायो? आंहा दाहालागै प्राय गोदोर फिसा 80-90 100तासो दङ आरो नोंथाङा जिहेतु लबर गायनानै लबरनिफ्राय आथा दिहुनगासिनो दङ, नोंथाङा बे लबरखौ गावनो मेचिन बहायनानै सोदांदों नामा? आं बे रबटखौ आटाखौ दिहुननानै माने आं निजेथ' मावा, माने आंहा 2 हाजिरा मावग्राफोर दङ। दा बिथांमोना दिहुनो आरो दिहुननानै आं बेखौ मेचिनाव सोनानै सिट बानायनाय जायो आरो सिटखौ आङो माने दायो पार किल' 141आव फाननाय जागासिनो दं आरो। नोंथांहा गासै बेसेबां बिगा लबर बागान दङ? आंहा खोब बिदि बांद्राय गैया, प्राय 9 बिगासो दङ। अब्लाबो बे 9 बिगादों आङो बोसोराव बारा नङाब्लाबो दाहालागै नैबे देग्लाय सनाव प्राय 2,24,000नि आं माल फाननाय जाबाय आरो प्राय 1 लाखसो आंहा फैबावगोन। मथा मथि 3.5 लाखसोआ माने देग्लाय फैगोन आरो। सेंग्रा सिख्लाफोरखौ माबायदि खामानि मावनायखौ नोंथाङा लुबैयो? आं दाया दसे माने जोंनि जिथुनाखि बर' सेंग्रा सिख्लाफोर गोबां माने बिदिनो फरायनानै साख्रि बाख्रि गैया, सोरबा बिदि बेकार जाना दङ। आं बेखौसो अनुरद खालामनो नागिरदों, माने जोङो जि मावब्ला जि खेथि खालामब्ला जों फैसा एसेब्लाबो बारा मोनगोन आरो नैबेफोरखौ नागिरना मावनायखौसो आं मोजां मोनो। जिहेथुनाखि दायो साख्रिनिबो आंखाल जाबाय आरो बिदिनो गोबां माने न'खर सोलिनो थाखाय गोबां थाखा फैसा नांगौ जाबाय। एसे एनै थाखा फैसाजों माने सोलिनो हाला। दा बे हिसाबै जोङो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा जिखौ मावब्ला जों एसेब्लाबो फैसा एसे बारा मोनगोन बेफोरखौ नागिरनानै मावनायखौसो आं लुगैयो आरो। जिहेतु नोंथांहा अमा फार्म दङ आरो लबर बागान दङ आरो बे लबर बागाननिफ्राय आटाखौ दिहुननानै नोंथाङा मेचिनाव सोदाङो आरो नोंथांनियाव नुनो मोन्दों मेचिनबो दङ। नोंथाङा अमा फार्म आरो लबर सोदांनाय मेचिननि थाखाय अबेबा बिफाननिफ्राय अनसुंथाइफोर मोनदोंमोन नामा? आं दासिमबो माने बेबायदि अमानिफ्रायथ' आङो दासिमबो अनसुंथाइ मोनाखै आरो बिदि रबटनिफ्राय जोंहा रबट बट दङ। बे रबट बटनिफ्राय एसे एनै जेनेबा प्राय 25-30 हाजारसो मोनदोंमोन आरो सिगाङाव। खिन्थु दासिमथ' बिदि जोंनि बिटिआर सरकार बा आसाम सरकारनिफ्राय रबट बा अमानि थाखाय आं बिदि अनसुंथाइखौ दासिमबो मोनाखै होननानै बुंनांसिगोन आरो। गोजोन्थों। जों खोनानो मोनबाय बिथां रनकान्त बसुमतारीया गावनि नारा नाथा नाजानायजों दायो गावनि आथिङाव गाव गसंनो हादों अमा फार्म आरो लबर बागान खालामनानै। जों मिथिनो मोनबाय बिथांहा 70-80थासो अमा दङ आरो 9 बिगा लबर बागान दङ होननानै। बिथाङा दायो जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बर' लाइमोनफोरखौबो बिथाङा गाव जेरै खामानि मावदों बेबायदि मावजानो लुगैदों आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायहरदों।